किसका फेवरेट है ये? हेलो लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय ओमफ्राय आं मा दिन जाबायना ब्लग मोजां बानायाखै माने बाहेरायाव थांनाय जेबो जायाखै नालाय ओमफ्राय आं दिनै न'आवनो ब्लग बानायनो होननानै सानबाय आरोना ओमफ्राय दिनैनि दिनाव मा खालामो नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन स' नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। नै आं मा जानाय दे सबाइखौ सोर बेबायदि खालामनानै जायो आं जानायदों माने जोंहा दिनै सबाइजों दाउ बेदर संनायदों आरोना बेखायनो ओमफ्राय आं सबाइखौ एसे लाखिनानै नै बेबायदि खालामबाय आरोना माने साखनि जानो लुगैदों आरोना ओंखायनो जानोसै आं बरिया जादों। सोर जायो बिदि आंनि बायसा बानायनानै बिदि गोथाव मोनखायो आङो जानो ओमफ्राय जागोन नालाय नै आथिं बेदर संगासिनो मा बेदर दाउ बेदर आरो हांसो बेदर मा नांनो जोंहानि इसिं न'आवनो ओंखारथ'वाखै दाबो दामानि न'नि खामानि सोलिगासिनो ना बेखायनो इसिं न'आव एसे लेथ्रा जानानै दङ आरोना जेब्ला ओंखारगोन अब्लासो माने एसे मोजांसिन जागोन आरोना जोंहानि इसिं न'आव ना तु खाबा मा ayo ini gelau sampai dak nih ya dah undu misi lelang gede dak misi benar oh om yang undu nang kartuna jika menkai masih om ya nangka deh kicuk sederhana nangka beta or mana kai dan mana mata nah sini randinia kecil deh dah Sering steward lah. Sering steward. Mai ruang. Minus bang. नै लागासो जोंहा इसिं न' गोदान बानायगासिनो आरोना बेनिखायनो बे मोनसे रुमाव संनो गोनां जागासिनो आरोना बायलाबाबो ओमफ्राय बेखौ दासो गोदान खाबाय थादों आरो इसिं न' बे नैबे मोनसे आरो ओंखाम जानाय Hagli, masa ada nggak, ha? Hari mansi nuan gapai, tapi mansi nuan gapai tapi salah. Mansi nuan batai siri thabai. Hai, ini masih jigi kaya, ada masih apa lagi ya? Ke mansi ini masih. Jogonar daउ बेदर, हांसो बेदर mix. हांसो बेदरसो, ओमफ्राय माबायालाय, कयलारालाय? कयलारखौ होआखैनो हांसो बेदरल' सबाय साहा लोंनिल' गाइखेर जासो सोरनि फेभरेटलै साया मोनायाव आरो फुङाव लोंनाय आंनिथ' 1 नाम्बार जोंहा हरावनो खानसे सौराय सुनानै दोनखायो दिनैलायनो पुर्निमा दिनै नङा गाबोन जागोन Let's go लामा गोदान खोदोना बेखायनो सलायनो हानाय नङा इयाव गोलैखाबायमोन इज्रां गोलैखाबायमोन जोङो दिनै आयु आखाइ फारसेजों साइकेल सालायनानै अजायानो बेलेखा मोना नङा मानसि गोलोर नोंलाय सिखारनानै नालाय आरोखोन थांगासिनो दुब्लियाव जोंहा माइ हादों नालाय ओमफ्राय इयाव साहैनो थांनाय आरोना जोङो सानैबो नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौबो दिनैबो नायलांबाय थादो ओमफ्राय मियानो स्टार्टिं खालामदोंमोन आरोना मियानिखौ मेंबाय इयावनो मियानिखौ होजोबनाय जायासै ओमफ्राय दिनै माने मिया बानायजोबनाय जायासै आरोना नै फिल्डआ
आयु गोलैबाय नै माथो लांदो बाबाया आंखौ स्कुटि खालामनो होमारदोंमोन स्कुटिखौनो लाबोनांगौमोन आं साला साइकेलजों फैनानै नोंसोरसो बो देन्जार दाबिलांखादों दखन नै जोंनि बाथौ मन्दिरा अलमस्ट आधा ओंखारबाय आरो आधा बानायगासिनो साला मा इथिंआनो नायबाय थादों मानो नायनो मोना नायबाय थादों गोलैया सम जायाखै फारसेदो साइकेल सालायनो थांनाय एसे डिस्टार्ब जायो नालाय हायाखै दाब्लिंबो दङ इखौबो गयाखै ओंखायनो आं माने एसे भिडिअ बानायबाय थाला लागाव या जलगा के हैसा लामाया इथिं अन्थाइ खोबाय नालाय बेखायनो जि बरिया जाबाय आरो फिन पाका लामायाबो पात्ता मोनलाय लायनाय नंला दा नायला गासैथिंबो मायानो माइ सोरनियाबा मोनहोलांबाय सोरनियाबा मोनथ'वाखै सोरनियाबा दासो थायदो बिमा माइ गोसोम मा माइ माइब्रा इस मिथियां आं एख' माइखौनो सिनायखाया आं दिनैहालागै आसरितसो जेबो माइ सिनायखाया आङो आयु फाग्लासो बेफोरखौ बाद दोनदो उनाव सिनायलांबाय थागोन ओमफ्राय जोंहा अहा दै गेजेराव भगबान आं सान्दुं हामगोन होननानै दानि सान्दुं आरो मादिबा हामखायो दिलै ओंखायनो इधर से रास्ता है आगोलावनो बे माबाया गैयामोन ओमफ्राय दायो गोदान होबाय खोमा जोङो दायो स्कुटिखौ दोनबाय पार्किं खालामनानै ओमफ्राय नैबे दंग' ना मोनोथ' थांगासिनो भिउआ नाय बोगासिनो मोनदोंना मोनाखैथाय बिदिनो जि बरिया जाना लोङो माइ मोननाय दं माइ गड जि बरिया जाना लोङो Mas spicy na? Bisa dah mana no? Ini tipu sedana ya. Colo जों बिसोरखौ नायबाय थाबा जाया जोंनियाव माइ हाग्रा भगवान लामदिङावसो दोङो र' आं खोन्थिनि बैसोरसो नंगौना नङाथाय मिन्थिला ओइथिंसो ओइनै बेसो आं सानदोंमा इसोरखौ होननानै ओइथिंसो जाने माइ हानाय खानाया इखिनिखौ हाखांबाय आरो इथिं दंबोयो आरो ओइथिं दंबोयो हानो भिडिअ बांद्राय गोलाव जाबाय लोगोफोर बेनिखायनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय।